हाथियारखौ बिसोर गारनो हागौ नाथाय गोसो गोरबोआ दिनैसिमबो गाराखै आरो गारनाय नङागोन। I'm behind the screen to protect the illegal encroachers. बर' गामिफ्रा बांगालफोरजों लोब माने हाया एफा सेजाजोब्बायमोन। खुलुमबाय बयखौबो। बे समाव आङो बरायनानै लाग्रोबाय जोंनि मानगोनां सार D हादुंगोरा जाय NDFB नि सिगां जि नामाव दङमोन BSF नैबेनि फाउन्डार गायसनजेननाय जाय बिथांमोन नैबे सासेमोन जाय बिथांमोना मेन रल लादोंमोन हारिनि रैखाथिनि थाखाय सानग्रोजेननाय नैबे सार हादुंगोरा मोना दङमोन। बेनिखायनो बेनिफ्राय माखासे बेसेन गोसा जारिमिनफोरखौ गासै नोंथां बर' हारिनि थाखाय जायफोरा मिथिया एबा गोबाङानो मिथिया बै समाव बेसेबां खस्थ'जों हारिनि रैखाथिनि थाखाय सानखांजेननानै जाय बिथांमोनना बर' हारिनि रैखाथि हानजा जायखौ बै समाव BSF होननानै बुङोमोन। BSF जायनि थाखाय मोनथाम हांखोनि थाखाय मोनथाम होनजालायनाय दाबो बर' रायजोफोरनि खुगायाव रायलायजानाय जायो। बै समनि सानखांजेननाय स्ट्रेटेजिफोरखौ कनसेप्टखौ बानायजेननाय फाउन्डिं मेम्बार नैबे बिथां सार D हादुंगोरा। दा बिथांनिफ्रायनो जों गोबां जारिमिनखौ मिथिनो हागोन। नोंथांमोना जुदि बर' हारिनि थाखाय सिन्था खालामोब्ला नैबे जारिमिनखौ एसेब्लाबो खोनासंलांगोन होननानै आं सानदों। अब्ला जारिमिन होनोब्ला जोङो जागायनायनिफ्राय फैनि। दा नोंथांमोना साबेसेजों आरो बबे जायगायाव बबे टपिकखौ लानानै सावरायजेननानै बे संगठन एबा BSF खौ दाफुंनो थाखाय सानखांजेनामोन? आं गिबियावनो Swmdwn टक्स चेनेलनिखौ धन्यबाद होग्रोनाय जाबाय। दा जों ओरैबायदि सिन्था खालामबाय जेब्ला बर'आ नाङै खालि बुथारजानाय नासयजानायल' जाबोबाय थाबाय अब्ला जोङो हारि अनफावरि मोनसे सेन्टिमेन्टखौ लानानै जोङो यां बर' नेसनेलिस्ट एस'सिएशनखौ शिलंआवनो फार्स्ट रायज्लायजेनग्रोनाय जादोंमन। शिलं? औ शिलंआव। बे समाव नोंथांमोना शिलंआव मानि थाखाय थाहैदोंमोन? जों बेयाव फरायनो थाहैदोंमोन। आं सेन्ट एन्टनिस कलेजाव फरायोमोन आरो बिदिनो आंनि लोगोफ्राबो बिदिनो शिलं कलेज बा शंकरदेव कलेज बेफ्रावबो फरायदों। अनेक गोबां कलेजफ्राव फरायबाय थानाय समावनो जों नुबाय हाजोआरि हिल्स एरियानि जेरै फरायसाफ्रा जेरै गावखौ खौसे जानानै आरो बिसोरो हारिनि थाखाय बोरै मा नांबोनानै दिनै बे स्टेटहुड मोनखो बेफोरखौ जों सानखांनानै मानानै जोंबो सानदोंमोन मा जिहेथु जोङो आसामनि बा असमनि थागिबि हारि आरो जोंनि जारिमिना जेरैबायदि जोंखौ मिन्थिनो होदोंमोन जों बर'नि बे हानिनो बिगोमा बे हानिनो खुंग्रामोन बा जों बर'नि हानि थागिबि फिसा। दा जों बेफोरखौ मिन्थिनानै लोगोसेनो जों बे गोहोगोरा बर' हारिखौ गुबुन हारि सायाव बोखाव हारसाफ्रा जेरैबायदि जोंखौ थेर बेथेर खालामनानै गालांदोंमोन जों बेखौ खौसे नेसनेलिस्ट स्पिरिटखौ होग्रोनानै जों ज' जानि होननानै जों बे आफादखौ दानाय जादोंमोन। बे समाव बर' हारिनि थासारि एबा अबस्थाया माबायदियाव दंमोन? बे समावथ' जोंनि बर'फोरनि अबस्थाया जोबोद गाज्रिमोन। ससियेल पेक सामाजिक भाबै जों गावजों गाव खौसे नङा आरो जोंनि बर' हारिफोरखौ ओरैबायदि खालामबायमोन सामाजिक भाबै जोंखौ दुरबल खालामनायानो जाबाय धोरोमजों सिगाङाव जोंखौ बोखावजेनबाय। जोंनि बर'फोरखौ धर्मान्तर खालामनानै बिसोरो धोरोमखौ सोलायनानै जाथिखौबो जायथान्तर खालामबाय। जेरै जोंनि बर' हारिया जोङो बर' राव रायलायनायखौ गारबाय हारसा राव लाबाय। दिनै बिसोरो जोंनि सारनेम उफादिफोरखौबो बिसोर सोलायजोब्बाय। सोरबा डेका सयकिया बरा बायदिसिना बिसोरबायदि नामजों लोगोसे बिसोरो सारनेम बे उफादिफोरखौबो सोलायहोबाय। गामिनि जायगानि नामफोरखौबो बिसोर हानाय मानि सोलायजोब्बाय। मानो होनबा दिनै गभर्नमेन्टआनो कमप्लिटलि बेयाव बिसोरो इनभल्भ आरो बे जिसेबां अफिस कासारियाव दङ गतै हारसा मेन्टेलिटिखाय जों बर' मानसिफोरखौ मुगैग्राखाय बिसोरो मा जाबाय अफिसफ्रावबो गामिनि नामफोरखौबो सोलाय सोल' खालामनानै हारसानि आरियान सुरजों लांनानै दोनहैजोब्बाय। दिनै बैग्रिगुरि होनबा जों बगरिगुरि
अदालबारि होनबा अदालगुरि बिदि बायदिसिना बेफोरबायदिनो बिसोरो आरियानाइज खालामनानै हारसानि माबा लांजोब्बाय जों बेफोरखौ नुनानै सानबाय मा नेसनेलिस्ट सेन्टिमेन्टखौ लानानै हारि अनफावरि गोहोखौ लानानै जों जुदि जांख्रिफिनाबा जों बर'खौ जुदि जोङो खौसे खालामनो नाजायाबा भबिसत आरो जोङो जाथि हिसाबै थांनानै थानाय नङा होननानै बे यां बर' नेसनेलिस्ट एस'सियेसनखौ जों गायसननाय जादोंमोन। बेखौ शिलंआवनो गायसननानै लादों। जों शिलंआव जास्ट माने फर्मेलिटिखौ जों लादोंमोन खिन्थु फैनानै जों उदालगुरियाव बेखौ बानायफैनाय जादों। बेबायदि दिन थारिख बिदि गोसोआव एसेबां माबा गैया खिन्थु जों उदालगुरियाव बे यां बर' नेसनेलिस्ट एस'सियेसनखौ बानायफैदों। बे यां बर' नेसनेलिस्ट एस'सियेसनावहाय जागायजेननायाव साबैसे बायदि मेम्बारफोर दंमोन गोसोआव थानाय आरो बिसोरनि मुंफोर? बेयाव यां बर' नेसनेलिस्ट एस'सियेसनाव दङ जोंनि किसुमाना दै धरक D माब्ला बिथाङानो चेयारमेन ओमफ्राय सेक्रेटारिया अरखां दाबखामोन आं अर्गेनाइजिंआव दङमोन आरो ओमफ्राय जोंहा बे सुंथाग्रा बिथांमोनाबो एगजिकिउटिभ मेम्बारमोन आरो OIBNआव ओमफ्राय बे बिलिफां गपालबो होनो ब्रह्मबो होनो बिसोर गासिबो दंमोन रंजालु दंमोन आरो जोंहा बै बांदुर बहुत बिदिनो दं आं दा बेफोरखौ नामफोरखौ बारा गोसोआव गैजोबा बहुत बोसोर जाबाय बिसोर गासिबो दङमोन। बेनिफ्राय बेखौहाय माब्लासिमाव BSF संगठनसिमावहाय लांनाय जाया बेनिफ्राय बे समावहाय मानि थाखाय बे यां बड' नेसनेलिस्ट एस'सियेसनखौहाय बेजोंनो BSFआव थांदों ना मेम्बार सोलायदों ना माबायदि बेखौहाय ट्रान्सफर्म खालामा? जोङो 1983 OIBNआ बिनिफ्राय बोसोरथामसोनि उनाव जोङो कमप्लिटलि BSF बानायबाय 1986 माने 3 अक्ट'बराव। दा बेयाव बिबाना एसे रिसाफल जादों OIBNनि बिबान लाग्राफोरा एसे रिसाफल जानानै जों बिबानफोरखौ होनानै मावनाय जादोंमोन। दा बिदियावनो आं माने मिलिटारि सेक्रेटारि पजिसनाव दङमोन आरो गुबुनफ्राबो बिदिनो गाव गावनि बिबानखौ D नाब्लायानो होनानै जों बेखौ मावलायनाय जादोंमोन। बेखौहाय उदालगुरियाव गायसनफैदों। उदालगुरियावनो। BSFखौ जागायजेननायाव माबायदिमोन बेनि सायाव फंनैसो सार। दा जोङो बियो नुबाय OIBनि बे ससियेल अर्गेनाइजेसन मोनसे बेबायदिल'जोंथ' जोङो जोंनि साननायखौ मावफुंनो हाया मानो होनबा बे समाव आबसुनि बर'लेण्ड आन्दलना बिराद गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानानै फैबाय थादोंमोन जेराव निर्दोषि जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ गोसो बायदि बुला बुसि गावला गावसि गावथारदोंमोन जोंनि बर' सिख्लाफोरखौ जिनानै बे भुमखाफ्राव जेरै जानाय बिदिनो अनेक घटना जायगा जायगा बिसोर खालामदोंमोन बेफोरखौ जों सैनो हायियाव नुबाय मा जोङो हाथियार लानानै नाङाबा उफाय गैला जों बे रेसिस्ट बा रेडिकेल ग्रुपफोरखौ जोङो माने जुदि माबानांगौबा होबथानांगौबा जों हाथियार लानानै नांनांगोन होननानै जों हाथियार लानानै नांनाय खोथा बेबायदिनो फसंनाय जाबाय आरो BSFखौ बर' सिकिउरिटि फर्स थारमाने। बेनिफ्राय बर' सिकिउरिटि फर्सनिया थांखिया जोंनाथ' बर' सिकिउरिटि फर्सआ जों बेनो मा जोंहा बर'लेण्ड नांगौ आरो जों कमप्लिटलि ससियेलिज्म समाजबादि थारमाने जों बर'आ बयबो मोनजानांगोन आं जुदि दिनै साननि बोथिसे हरनि बोथिसे मोनजाजोंबा साफ्रोमबो बर'आ बयबो बिदिनो समान मोनजानांगोन सोरबा उखैनानै थानो मोननाय नङा सोरबाया बेबायदि ओंखाम मोनजायैनि थाखाय बायदिसिना सिखाव बायदि बा एन्टि ससियेल हाबाफोराव इनभल्भ दाजाथों बिदि जानो मोना बिदि आरो हयथ' जोंनि गेजेराव समाजबादिबाबो जों बेखौ बुङामोन जे सम्पतिया समान जानांगौ बयबो जोंनिया बे थांखिया बे नङामोन सम्पतिया गाहाय गोजौ थानो हागौ सोरबाना एसे जानो हागौ सोरबाना बुरजा जानो हागौ नाथाय बयबो माने न'खर बेंनो हानाय मानो होनबा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जों जुदि गुबुन हारिया माने गादबनानै लानायखौ जों सेख'फिननो हायोब्ला जोङो बेफोरावनो जोंनि मानसिफोरखौ थाहैयोब्ला बहुद जों हागोन
आरो जों बेफोरबायदिखौ खालामनो हायो मात्र खौसेनि गेजेरजों आरो बिदि होननानैनो जोङो खायजामाथिसिम बिथां सुंथाग्रा बिथांमोननिसिम बेसिम रावबो बर'आ बिलिफाङाव बेरायनोनो हायि जाबायमोन बर' गामिफ्रा बांगालफोरजों लोब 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 माने हाया एफा एफा सेजाजोब्बायमोन जों जेला रायजो राजाफोरखौ थांनानै सावरायहैयो जे बांगालफोरनि बे मोसौ जाहोनाय बोरमा खावनानै लांनाय बायदिसिना उदफारखौ होबथा ज' जानानै जाहाथे आरो बेखौ मा जोंनि जायफोरखौ जों बर' माहाजोन होनो जायफ्रा हालिब्रै हालिबा हाल मावो बिसोरो उल्था बिसोरो जों गुबुनारिजोंसो लोगो जायो जोंनि बै दुखुथिया माने खैफोदाव गोलैनाय मानसिखौ बिसोरो मदद होनायाव आं नुबाय बिदिबाथ' जों हाया आयेन कानुन केस होनानैबो जों देरहाया मानो होनबा जोंहा थाखा फैसा गैया जोंनि गोरिब मानसिया केस सालायनो हाया आं बिनिखायनो मोनसे सानबाय मा आं मोनसे ओरैबायदि अपारेसन खालामदोंमोन बै समाव आं बिहाइन्ड द स्क्रिन टु प्रटेक्ट द इलिगेल एनक्रचार्स आं ओरैबायदि पर्दानि आन्दोआव थानानै आं हाबा मावनो गोनां जादोंमोन जेखौनाखि जों केसाव गोग्लैया पुलिस केस आदालतावबो जों थांनाङा रावबो मिन्थिया जों हरावनो 10 बिगा 20 बिगा आं एवस्रांहैयोमोन जेला आं थांगोन होनना बुङो 150 जन गाहाम गथ'आ देरहात थुंग्रि लानानै थायोमोन जों बेफोरबायदिनो होबथानानै मोनसे समाव बिसोर सानबाय बा बे हाबायाथ' सासे सानै सिखावनिया हाबा नङा बे आरो बिनिफ्राय जोंनि बर'फ्रा बिसिनि आखायाव बन्दक दोननाय बायदिसिना दोननाया लासैनो गावनो गलांबाय सुखुनाङाखै गावसोरनो गारना थांनाय मानो होनबा आं मिन्थिगौ बांगालफोरखौ नों दा फंसे सोबाबा गाबोननो फैनानै बाबु मामा होनगोन बुनानै बिसोरखौ नों फेजेननो हाया आं सानदों मा बिसोरखौ इक'नमिक टर्चार होब्लासो बिसोर जोंनि बर'नि हायाव आबाद मावनायखौ गारगोन होननानै बे इक'नमिक टर्चारसो बेबायदि खालामदोंमोन आरो बेखौ मावनो थांनायाव जाहाथे जोंनि मानसिफ्रा सिखाव दाजाथों बेखौ मोनायाव मालायनि दुब्लियाव खावनानै गाव न'खर सामलायनो दासान्थोंनो जों ट्रेनिं क्लास होखायोमोन माने जास्ट एट्रसाइटिस जाहाथे बिसोरो मानो होनबा बिसोर सान्दुं अखा थाखा गारनानै जुदि मावनानै गरसेबो थाइसेबो थाखा मोनाबा फैया बांगालफ्रा थैनोबो फैया आं बेबायदि खालामनानै मावदोंमोन आरो जों साक्सेसबो जादों दा जोंनि थांखिया बेनोमोन बर'फ्रा हादोर मोननांगौ 1 नम्बर फार्स्ट जिहेथु जों बे हानिनो थागिबि हानि फिसा जोंनि दिनाव जों हायाबाबो जों जेनेरेसननो बे लेसनखौ होलांगोन to fight until we got the destination जों बेबायदि जों नांबाय थानांगोन आरो जेब्लासिम जोंनि बे साननाया जाफुङा बे मोनसे बोसोनखौ होनानै जों मावथि सेंग्रा लानानै जों हाथियार लानानै बेबायदि नांनाय जादोंमोन आरो जोंनि थांखिया बेनो न'खर दानांगौ बर'फ्रा मोजाङै मोनजानांगौ शिक्षा दिक्षायाव दावगानो हानांगौ जों बयनिबो नासयजानायखौ जोङो बारग'नानै जों मोजां मोनसे रायजो जानायनि खोथाखौ सिमां नुनानै बे आफादखौ दानाय जादोंमोन दा नोंथांमोना खोनाबाय हारिनि थाखाय रैखाथि होनाय हारिनि राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव बै समाव बर' हारिया जे समाव नासयजानाय आरो गाज्रि अबस्थायाव दङमोन बे समाव सानखांनो हाजेननाय सुबुंफोर बै नेक्स्ट लेभेल इन्टेलेक्ट माइन्डनि जाय बिथांमोन फाउन्डार नैबे बिथांमोनखौ जों दिनै मान होनांगोन बिथांमोना दिनै मा अबस्थायाव दं बेखौ गोबां बर' दैदेनगिरिफ्रा दिनै मान सन्मान होदों होआखै बेखौ आं बुंनो थाङा नाथाय जोङो मान होनांगोन जायफोरा मोनसे हारिनि सिनस्रि रैखाथिनि थाखाय जेराव दिनै बियो NDFB जाफैदोंमोन NDFBआबो दिनैनि दिनाव डिसबेन्ड जानानै थांबाय 34 इयार्स मुभमेन्ट खालायबोनानै दिनै बियो जोबनानै थांबाय बे समसिमावनो NDFBनि चैप्टारा क्लोज जाबाय होनब्लाबो जों बुंनानै लानो हायो चैप्टार क्लोज नाथाय चैप्टार क्लोज जाखांनायनि उनाव रिजाल्टआ मा बेसो मोनसे गिदिर सोंलु नैबे रिजाल्टनि सायाव दिनै सारा मा बुंगोन नोंथांनि मोन्दांथिनिफ्राय बेखौ जोंनो अननानै फोरमायनानै होदो जुदिउ जोङो नमेनक्लेचारआ OIBनिफ्राय BSF जाबोबाय बिनिफ्राय NDF जाबाय मावबोबाय बेयाव दिनै जोंनि मावथि लोगोफोरा माबा मोनसे जाहोनाव एंगार हायि जाहोनानो जानो हागौ बा माबा मोनसे गावनि न'खरनि बेलायावबो जानो हागौ बिदियाव बिसोरो जुदि दिनै डिजल्भ आफादखौ सिफायदोंब्लाबो नाथाय
जोंनि गोसो गोरबोआ दिनै थेर बेथेर जादोंब्लाबो नाथाय दिनै जोबा सोरनिबा गोसो जोबनो हागौ नामा नाथाय जों निस्सय जों फाउन्डार मानसिफोरनि गोसोआ निस्सय जोबनो थाङा जोंनि गथ'फ्रा सारेन्डार जादों जानो हागौ हाथियारखौ बिसोर गारनो हागौ नाथाय गोसो गोरबोआ दिनैसिमबो गाराखै आरो गारनाय नङागोन होनदां निस्सय जों सम मोनोब्ला जों दाबो हाथियारनि खोथा नङा हारिखौ बोखांनो थाखाय जोङो दाबो सावरायगोन दाबो जुजिगोन बे जुजिनाया आगानसे बारायबाय आगाननैनि थाखाय नाजानाया जोंनाव दं स' नोंथांमोना खोनाबाय बर' हारिया दिनै बेखौ खोनानानै निस्सय बुजिबाय जानांगौ जोबनायाव सारा मा बुंखो बयबो नोंथांमोना जाय नायगासिनो दं गोसो गोरबोआव सोनानै लादो आरो दा नोंथांमोना नुगासिनो दं जोंनि बिटिआरआव एबा जोंनि नैबे बर'फोरनि हालामाव मा अबस्था जानो थांगासिनो दं स' नोंथांमोना सानलायनानै शेयार खालामलायनाया मोजां होननानै आं सानो बेखिनियावनो दिनैनि नैबे भिडिअखौ फोजोबबाय जय बर' हारिनि